फिथाखौ हानानैहाय बेखेवनानै अलंबार बाजारनि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय সকলোকে नमस्कार दिनै बे बाजारनि मुङा जाहैबाय अलंबार सप्ताहिक बाजार बाजारा खननै जागोन खनसे बृहस्पतिबार आरो खनसे रबिबाराव बेयाव गासैबो रोखोमनि फाननाय माबाखौ जोङो लादों आयदाफोरखौ जेरै नानि हलसेलार थागोन दाउनिबो थागोन बोरमा फाननायबो थागोन बाकी अमाफोरबो थागोन अमा फिसाबो बाकी गस्ला आसान बा CSP बो दं जोंहा बेंक कास्टमार माबा CSC बो दङ कास्टमार केयारबो दङ बाकी गासैबो रोखोमनि बाजाराव मा नांगौ बेखौ सिन्था खालामनानै बानायनाय जादों आरो गोदान बाजार हिसाबै जों बहुत माने मानसिफ्रा बेसेबां फानो एसे चेलेन्ज खालामनो नागिरदों बा जों थाइनैखौनो खम होनो नागिरदों बा थाइबाखौनो खम होनो नागिरदों बिदि जोङो मोनसे कमिटि दानानै अलरेडि बानायखाबाय दा जोङो बहुत सर्ट टाइमनि थाखाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ एसे दोनथ'नाय जादों आरो ओरैनो नामखौ लाखाजोब्बाय दा बेनो आंनिसिम ओरैनो जों जेरै फुंनिफ्रायनो थागोन जेरै जोंना रुरेल एरिया गामि एरियाथ' मानसिफ्रा फुङावनो सिखारो 6टानिफ्राय मतामति फुंनि 6टानिफ्राय लानानै मतामति 4टा 5टा बिदिसिम थागोन सारमोननिसिम आङो फंसे बाथ्रा सोंनो सानदों जेनाखि बाजारखौथ' दिनैनिफ्राय ओपनिं खालामबाय ओमफ्राय बेयावहाय दखानदारियानो होन फालांगि खालामग्रायानो होन गुननिफ्राय फानफैनायखौबो हांख्रायगोन नामा बे बाजाराव बाजार हिसाबै जों गासिबो रोखोमनि कमिटिखौ दानाय जादों आरो बेयाव दङ सावथालनिबो दङ बा मुस्लिमबो दङ कमिटियाव बा बाङालिबो दङ बा बर' गासिबखौबो हांख्रायगोन जों बङाइगावनिफ्रायबो अलरेडि फैखाबाय बाकी बे माबानि थाखाय थालिर फाननायनि थाखाय दरंगिरियाव मोनसे माबा जायो बिनिफ्राय अलरेडि कन्टेक्ट जाखाबाय आरो बेयाव लांगोन एक्सपर्ट टु इम्पर्ट बानायनानै आरो जों दस्रानिफ्रायबो बायगोन आरो बेयाव फाथायहरगोन बिदि माने बायग्रायाबो दस्रानिफ्राय फैगोन ओमफ्राय फानफैग्राफ्राबो फानफैनो हागोन नामा फानफैनो हागोन जों माबा हिसाबै बेखौ लागोन आरो नाखौ अलरेडि बरपेटानिफ्राय स्टक खालामगोन बिनि थाखाय बानायखाबाय माखासे टाइमनि थाखाय जों बुस्थुखौ बानायनो हायाखै आरो ट्रिपफोरखौ जावनो हाथ'वाखै सारमोननिसिम गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ रायजो राजानो मिथिहोनायनि थाखाय दासो एसे आवगायाव जोंना बे बाजारनि बिगोमा दिगन्त ब्रह्म बिथाङा बुंनानै बुंबाय दिनै बाजारखौ बेखेवनाय जागोन होननानै बुंदों दा बे बाजार बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बा हांख्रायहरजानाय जोंना निसिमा मण्डल कमिटि TGP-नि मानगोनां आफादगिरि जोंना सतीश बसुमतारी बिथाङा दंफैयो बेजों लोगोसे आरो गोबां आं बिबानफोरखौ मोजां मोनथिया गुबुन गुबुन मण्डल कमिटिनि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोर दङ आं बिबानफोरखौ मोजाङै बुंथ'नो हानाय नंला बेनि अनगायैबो जोंहा दंफैयो जोंना बे बाजारनिनो बाजार खुलिनाय बाजारनि मालिकनि बिदाफोर दंफैयो काजिन सासे जोंना दंफैयो नै ओरै बेबो बिदा जायो बियो आर्किटेक्चार इन्जिनियार बियो देरांनानै सोरबाफोर न'फोर लुनोबा बिल्डिंफोर लुनोबा मानोबा बिनिफ्रायनो गासिबो ड्रयिंफोरखौ लानो हागोन बिनि अनगायैबो जोंहा सासे बिनिनो बिदा गेदेर जायो बिमायंनि फिसाला बे फोरोंगुरु जानानै दङ बिथाङा निर्मल मुसाहारि आंजों नामा एखे टाइटेलाल' बेलेग बेलेग आरो बिनि अनगायैबो ইয়ার বাহিরেও আমার আজি যে বজাৰ মুকলি কৰা অনুষ্ঠান এই অনুষ্ঠানত উপস্থিত হ'ব পৰা আহ্বান ক্ৰমে আহিব পৰা আমাৰ এই অঞ্চলৰে মান্যগণ্য ব্যক্তিসকল আই মাতৃসকল आरो बे हाबाफारियावनो हांख्रायहरजानाय जोंना पपुलार आर्टिस्ट दङ सिंगार फुकन बर' फंबाय बिथाङाबो दंफैयो ओमफ्राय आरो जोंना एक्ट्रिस दंबावो सासे फावगिरि मनिषा मुसाहारि आरो बिनि अनगायैबो हयथ' नै दंबावो जोंहा माने खयला मैला BCDC-नि चेयारमेन बिथां टेकराचर मुसाहारि आमटेकानिबो चेयारमेन दंफैयो बिथांनि मुङा जाहैबाय बिनेन ब्रह्म आरो गोबां बेबायदि डिस्टिंगुइश जोंना आलासिफोर दंफैयो दा जिखुनु आं बेखौल' बुंनो लुबैदों बेखेवनायनि सिगां जिखुनु बाजारा जोंनो बयनिबो दैलि इउजनि थाखाय दैलि कनजाम्पशननि थाखाय जिखुनु बाजार जी বজাৰটো আমাক সকলৰ কাৰণে প্ৰয়োজন আমি যেহেতু এই বজাৰৰ বস্তুবিলাক সকলো দিন আমি ব্যৱহাৰ কৰোঁ কনজিউম কৰোঁ গতিকে আমি ভাগ্য ভাল বুলি আমি ক'ব লাগিব কাৰণ ওচৰে পাছৰে তেনেকুৱা বজাৰ আমাৰ কাৰণে নাছিলে অলপ আগত গ'লে আমগুৰি পাওঁ সেইপিনে গ'লে কিবা নেহৰু বজাৰ আমি পাওঁ
আৰু এইপিনি দূৰত চাপাগুৰি বুলি জাগা আছে আৰু এইপিনি জয়পুৰ বজাৰ আছে কিন্তু আমাৰ এই মাজতে তেনেকুৱা বজাৰ আমাৰ ৰাইজৰ কাৰণে সুবিধাজনক তেনেকুৱা ব্যৱস্থা নাছিলে কিন্তু আমাৰ ভাগ্য ভাল বুলি আমি ক'ব লাগিব আমাৰ এই ভবানীপুৰ গাঁৱৰে আমাৰ এজন ভাইটি দিগন্ত ব্ৰহ্মই এতিয়া এটা সপোন দেখি পেলাই এতিয়া নিজৰ ব্যক্তিগত খণ্ড হিচাপে এই বজাৰখন খুলিবলৈ আৰম্ভ কৰিছে তেখেতে গতিকে মই আহ্বান কৰিম আপোনালোকে কোনোবা যদি বেপাৰী থাকে আপোনালোকে তেখেতৰ লগত যোগাযোগ ৰাখি পেলাই কি ঠাইবোৰ বেপাৰ কৰিব বিচাৰিছে আপোনালোকে যোগাযোগ কৰি পেলাই বেপাৰ কৰিব পাৰিব তাৰ বাদেও মই অলপ পিছত মই উপদেশ দিম সাজেশ্যন দিম মই তেখেতক এতিয়া এইবিলাকতো গোটেই ৰেণ্টেল যেনেকুৱা যাৰ যেনেকৈ লাগে এনেকৈ দোকানবিলাক লৈ থৈছে কিন্তু তাৰ বাদেও কিছুমান কোনোবা বেঙনা বিক্ৰী কৰিব বিচাৰিব পাৰে কোনোবা ধান বিক্ৰী কৰিব বিচাৰিব পাৰে কোনোবা মৰাপাট কিবা কিবি টাইপৰ মানে ইয়াত বজাৰত মানে সুবিধা ল'ব বিচাৰিব পাৰে এইটো তেখেতৰ লগত মানে আলোচনা কৰিম আৰু মই ভাবো তেখেতে মানে পৰ্যায়ক্ৰমে এইবিলাক সা সুবিধাবিলাক কৰি দিব বুলি মই ভাবো বৰ্তমান তেখেতৰ কোৱা মতে বৰ্তমান ইয়াতে হোলচেল থাকিব বোলে মাছৰ লাইভ ষ্টক হোলচেল কৰবা বেলেগ বৰপেটাৰ পৰা জিন্দা মাছ ৰাখি পেলাই কোনোবা যদি মানে পাইকাৰীবিলাক যদি বেলেগ বেলেগ জাগাত যদি লৈ বেপাৰ কৰিব বিচাৰে তেখেতসকলে এই সুবিধাটো ল'ব পাৰিব তাৰ বাদেও পিঁয়াজৰ হোলচেল আলুৰ হোলচেল আৰু ট্ৰেক্টৰ যদি বেয়া হয় কাৰোবাৰ গাড়ী মটৰ কিবা বেয়া হলে এইটো ৰিপেয়াৰিং কৰিবৰ বাবেও তাত ইয়াতে মানে এই বজাৰখনতে সুবিধা থাকিব বুলি তেখেতৰ পৰা আমি জানিব পাৰিছো গতিকে পৰ্যায়ক্ৰমে আজি মুকলি হোৱাৰ পিছতে আপোনালোক সকলোৱে গম পাব আৰু বজাৰ হ'বলৈ হলেতো আমাক ৰাইজক লাগিব ৰাইজৰ সঁহাৰি লাগিব ৰাইজৰ সহযোগিতা লাগিব তেতিয়াহ'লে এই বজাৰখন ৰমৰমাকৈ মানে গজি উঠিব বুলি মই ভাবো হয়তো শেষত আপোনালোক সকলোকে যাৰ যি উদ্দেশ্য আৰু লক্ষ্য আছে বজাৰ কৰিবৰ কাৰণে বেপাৰ কৰিবৰ কাৰণে আপোনালোকে কৰিবৰ বাবে আপোনালোকক অনুৰোধ কৰি পেলাই মোৰ ছুটি যিটো বক্তা ইয়াতে সামৰিছো ধন্যবাদ আৰু সকলোকে ইয়াত সহায় কৰিবৰ কাৰণে ধৰক आलासिखौबो दैयो हनै फिथाखौ हानानैहाय बेखेवनानै अलंबार बाजारनि